आंखौ आंनि हासुन मा नोंनिबा मा आंनि माबा नायनो फैदोंमोन आंनि देहा नायनो फैदोंमोन नोङो हेल' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआव बरायबावनाय जालायबाय नोंथांमोननि थाखाय आङो दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानैहाय आसा खालामनाय थाबाय बे भिडिअआनो जाहैबाय बावैसो सिगां जोंनि सासे बर' आइजो बर' सिख्ला माने गुबुन हारिजों मोजां मोनलायनानै दायो बुथारजानाय खौरां सफैदों जोंनि गेजेराव नोंथांमोना मा सान्दों बा सोरबायानो गोबां मिनिनायखौ आङो नुनो मोन्दों बेनि थाखायनो आं बे ससे भिडिअखौ लानानै फैदों बुंनो थाङोब्ला जोङो गुबुन हारिखौबो दाय होनो हाया दाया जोंनि माखासे बर' आइजोफोरनि सायावनो दङ मानोना जोंनि बर' आइजोफ्रानो बुजिया हाजारखि बुंब्लाबो बुजिया बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजोंहाय दायखौ गुबुन हारि सेंग्रानावहाय आङो सदजाबनो साना आङो जोंनि हारिनि सिख्लानावनो बे दायखौ खोख्लैगोन मानोना मिथिखागौ बियो गुबुन हारि बे सिख्लाया अब्लाबो मोजां मोनदों दाबायदियाव जोङो बुङोब्ला मोखाङाव जोङो बुङोब्ला जोंखौहाय मा बुंगोन जोंखौ मोजेंगोन बिसिनि थाखाय जोङो दावला जागोन बिसिनि थाखाय जोङो बैथाला जागोन बिसिनि थाखाय जोङो गुन्दा जागोन मिथिबायना आङो डाइरेक्ट खोथा बुंखायो जोङो बिसिनि नोजोरावहाय जेबो नङा माखासे गासैखौबो बुङाखै दे माखासे बर' आइजोफोरखौ आङो बुंदों जायफ्रानाखि बेफोरबायदि गुबुन हारिनि सेंग्राफोरजों सोमोन्दो लायो बैफोरनि थाखाय आङो बे भिडिअखौहाय बानायनाय जादों जोङो गोबां मिथिबोबाय थायो गोबां खोनाबोबाय थायो बिनि थाखायनो जोंनि बर'आ गोदोबो गुबुनजों नासयजायो गादबजायो आथिं सिङाव दोनजायो होननानैहाय बिग्रायारि हान्जा ओंखारदोंमोन आरो जोङो रायजोनि थाखाय दावहा नांदोंमोन दिनैबो दाबो बियो जोङो गुबुनजों नासयजानाय गुबुनजों गादबजानाय गुबुनजों बुथारजानाय गुबुनजों सिथारजानाय बियो दासिमबो जोबनो थाङाखै जोंनि आफादा जोबनानै थांबाय थेवबो जोंनि बुथारजानाय नासयजानाय गादबजानाय बैफोरो दिनैसिमबो जोबनानै थाङाखै जोंनि बर' आइजोफोरखौ जोङो बुङो गुबुन हारिनि सेंग्राफोरजों मोजां दामोनलाय गोसो दाथोलाय बेफोरबायदि बादा होयो थेवबो जों बर' हौवाफोरनि बुंनायखौ जेबो खोथा लाया आरो मानिया बेफोरबायदि मानियैखायनो जोंनि माखासे बर' आइजोफ्रा मिनिजायो बुंजायो रायजायो बखिजायो दाथ' रावबो मोजां बुङाखै सोरबा सोरबाथ' गोबाङानो रायदों बखिदों सोरबाया हामदों मोजाङानो जादों नैफोरबायदिसो बुंदों मानोना गावनो मिथिखायो गावनो मोनदांखायो बियो जोंनि हारि नङा बियो गुबुन हारिनि मानसि आरो गोबां नुबोबायबो थाबाय ससियेल मिडियानि गेजेरजोंनो निउसफ्रावनो खमसे खमथ' गावबा गावनो सांग्रां जानांगौ गावखौनो गाव हमथानांगौ मोजां मोननाया खाना होनब्लानो जाया गासैबो बिथिंखौ नायहरग्रोजोबनांगौ जायो बियो आंखौ लायोब्ला बेसे गोबाव संसार जागोन बियो आंखौ लानायनि उनाव मा खालामगोन नैफोरखौहाय गासैखौबो स्टाडि खालामजोबग्रोनांगौ बिनि उनावसो नोङो जानो गोसो दङब्ला जा जेबो बादा गैया आंनिथ' बेसो बेफोरबायदि नुयोब्ला दुखु मोनो ओमफ्राय रागाबो जोङो मानो बेफोरबायदि गुबुन हारिनि मानसिजों मोजां मोनलायनांगौ नैफोरबायदि सानो दा गोबां मानसियानो गोबां माखासे आइजोफ्रा बुंलायगोन जोंनि बर' हौवाफ्राबो बिदिनोखा जौ लोङै लोङै बुयो जोयो सोयो नैफोरबायदि बुंगोन थेवबो जोंनि हारिया अननाय दङ हाजारखि बु सो थेवबो जोंनि हारिया अननाय दं इसिबां अनागारि अयनाय खालामा आङो सानो जाबाय जोंनि माखासे बेफोरबायदि गुबुन हारिजों लिंक लाग्रा आइजोफ्रा एबा सिख्लाफ्रा सांग्रां जानांगौ आरो गाव गावनि गोसोखौ बुजायनो फुस्लायनो बुजिनो नाजानांगौ आं नैबेखौनो सानो आरो दा फैबाय थानाय जोंनि माखासे बर' आइजोफोर दंबावो नै बैसोरनि थाखाय नोंथांमोनाबो बैफोरखौ नायनानैनो सांग्रां जा नोंथांमोना ओरैनोबाबो मिथिखागौ जोंनि हारियाव जुलि जायोब्ला जेबो सम्पति डिमान्ड खालामलायनाय गैया नाथाय बैसिनि हारियाव सम्पति डिमान्ड खालामलायनाय दङ हिन्जावनिफ्राय बैखौ बुजिनो नाजा नोंखौ इसिबां मोजां मोनदोंब्लाबो नोंखौ गोसो थोनानै लांदोंब्लाबो बियो नोंखौ गथ' सासे बा सानै जानायनि उनावनो नोंनाव सम्पति दाबिनो सुरु खालामगोन माबा माबि बुंनानै नोंखौहाय होखारनो चान्स लागोन नैबेफोरबायदि गुबुन हारिनि मानसिया बेनिखायनो आङो मेगनजों नुबोनाय बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ बुङो जायफ्रानाखि गुबुन हारिनि हौवाफोरजों लिंक लायो गोसो थोलायो नोंथांमोनाथ' जोंखौ मोखाङाव बादा होलाबो बुङो आंथ' बादाबो होयो उल्था आंसो रायजाबावो बादा होब्लाबोथ' लाया अख्रा बानायो जोंनि बर' आइजोफ्रा आरो फुस्लाय जानायावबो बिराद गोरलै फुस्लाय जायो माने गोसो बायनोबो गोरलै जोंनि बर' आइजोफ्रा ओरैबायदि बेवहाय आं एसेबां खोथा बुंनोबो गोसो गैया जोंनि जारिमिनखौ सानहरब्लानो जाबाय
जोंनि बर' आइजोफोरनाव जानो हागौ हारिनि सेन्टिमेन्ट हाबाखै, हारिनि सेन्टिमेन्ट गैया, ओंखायनो बुजिनो हाया जोंनि बर'आ मा मा जाबोदों, मा मा खालामजाबोदों, नैफोरखौ गोसोखांनानै गाव गावनि हारिजोंनो जुलि जानो नाजा। आं नैबेखौनो बुंगोन जोबथारनायाव। बेजों लोगोसे आङो बेखौबो बुंफालांनो सानदों, बैसागु सफैलायबाय, बावखुंग्रि हाजो, बावखुंग्रियाव बैसागुनि फेस्टिभेल जालायबाय। दा दावराव दावसि खोनालायबाय, नै मैयानिफ्रायनो सुरु जालायबाय। मा बुंनो, नोंथांमोना एसे भिडिअखौ नायनानै लाग्रो। हेल' लोगोफोर, आं जाहैबाय बिराद मिनिदोंबो, गोसोखौ बिराद सान्थिबो मोनदों। आं मिथियामोन आरोना बे मानसिया आंजों फट' खेबजादों होननानै। आं दायो मोनमारबाय बे मानसिया मानो आंखौ हासुनायाव मानो नायफैखो। ओमफ्राय दा नोंथांमोना मा खालामो, बे मानसिखौ मा खालामनांगौ नोंसोर आंनो कमेन्टआव लिरनानै हरदो। मानसिखौ मोनबाय खोन्थादो दे अननानै कमेन्टनि गेजेरजों दे। आंखौ इसिबां गाबहोदों, बिनि थाखायनो आं बिराद मा जानांखो आङो। मानसिफोरा आंखौसो गाज्रि सानगासिनो दंना, आंखौसो पुलिसफोरजों हमजादों होननानै सानदों। उल्था आंसो पुलिसखौ लायदों। मानो होनबा जोंनि माबायावहाय जोंखौ अन्याय खालामबा जोंथ' बेखौ मोजां माबाजोंथ' बेखौ बुजायबाबोथ' बिसोर लायाखै। बेखायनो आङो पुलिसफोरखौ लेंहैनो होननानै बुंनायाव बियो खारखुमादों। मानो खारखुमाखो? जुदि बे मोजां मोनबा बेखौ मोनगौमोन ना, मानो खारखुमानांगौ बियो? दा नोंसोरो आंनो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय। मानसिखौ मोनबाय, थेंक्स टु गड। आयै, रायजोफोरनावसो सोंबावबाय, मा खालामा रायजोफ्रासो खिन्थाहरदो होननानै बुंबावबाय। नोंसोर हासुनाय नायहैलायदों ना मा नायहैलायदों ना गोसो थोलायो, बियो नोंसिनि खोथा। बेयावहाय जों जेबो बुंनांगौ गैया। नाथाय जोंथ' बुंनो हायाना मा साजा होनांगौ मा होनाङा, बियो नोंसोर सानैनियावसो थागोन। खिबाजि नोंसोर गोसो थोलायैबो जानो हागौ, बेनिखायनो खिबु थांफादों, हासुग्रा नायहैदों, माबा हासुनाय नायहैदों, मा नायहैदों। आयै दावरावलै लासिं जोङो जेबो बुंनो हाया। नों मा खालामा जेबो बुंनो हाया। नोङो हमनानै दख'ना सिङाव जोबनानै दोनो ना हासुद्लायो, बियो नोंनि खोथासै। बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया। नोंसोरबा मा जादों मा जायाखै सिङावबा, बेवहाय ससियेल मिडियायाव फैनानै जोङो जायजोंबो लोगो जाब्लाथ' जायाना। ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? आंथ' बेफोरनि थाखाय गोबाव सावरायनो गोसो गैया। आं मिनिनोसो ओंखारदों, माबा हासुग्रा नायनो थांदों, हासुनाय नायनो थांदों, बेफोरबायदि बुंलायनायखाय आं मिनिनोसो ओंखारदों। मा बुंबावनो, जाद जायो बोसोरफ्रामबो काहिनि। आरो एक्सिडेन्ट जानायखौलाय खोनाजेनखाबाय जाहैबाय, बावखुंग्रि हाजोआव फेस्टिभेल जाग्रोमोना मैया बेलासियावनो खबर मोनजेनखाबाय जाहैबाय। माबा हाखु गालायनाय, गालखाब गालायनाय खारायगाव लामायाव। दा सोरबाया देखायनायानो बाराना, बिनिखायनो बिदि जायो। आरो ओरैहाय नै बिसिनि काहिनि खोनालायबाय, बुहुमनि खामानि माबा माथो बुंबावनो ना रायजो राजा नोंथांमोन। आङो गोबाव खोथा सावरायनो गोसो गैला। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामो दाबाव। भिडिअखौ बेसिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय बावनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय। जय बर' हारिनि।